हाब माथो लाफा दुगासैलाय बहा दावदाव खालामनोब्रा हाब बहाबाफोर बिहारि नागिरलायसै नामाब्रा दारजांदा गैयालै बाहाय बहा मोनबाय थानोब्रा थांफाजागोन नामाब्रा दा थांजायालै फंबाय थांजाया र' बैयाव माबायाव र' एक मिनिट माबा खामानि दं थाथ' फंबाय दे गाज्रि मोननो नाङा दे नंखाय थारलै बिनानै दे दाबो बयसो गारि जायो नामाब्रा ओइ जारौमोन बहानि जाखो नोंसोरो मानोसै नोंलाय जोंनि गामिखौलाय बै नुनाय गामिनि आरो रागा दाजोंब्रा जारौमोन मानोना आं देमसि एलबाम बानायनो होदों नालाय आंनो मोसाग्रा सिख्लाफोर नांगौ नोंसोर मोसानो होगोना जारौमोन आं रोंगौ आरो आंबो रोंगौहाय आदा देलाय नाम्बारावलाय नाम्बारा आं नोंखौ फैलावनिफ्राय लेंबा फिसौसो आइलै आबै आं माबा मोनसे बुंनो नागिरदोंमोनलै आबै नोंखौ मासै आबौ दारिखौ बुंलाय दारि गैयाब्रा आबै आंनाव नोंना नोंबो फैलावनासो दारिया मोनथुजोब्बायब्रा नोंहा हिनजाव मुवा नालाय मानि नैलै आबै हानि थाखा सरखारनि थाखा खरर जाबाय नालाय जाग्रा मानसियानो गैया आंनो मोनब्ला बिहारिसो नांगौमोनलै आबै लाफा दुगा सारा गोपालको बिचमा माटो थियो तिमी किन्दाखेरि ओली चाहिँ ठोक्रो लिएर आउनु कि म माटो गाडी खोरा बाइनाय विदेशआव थांनाय बाथ्रा मोनफ्रोमबो बेनोल'सै सुबिदा लानानै गोदै गोदैल' रायज्लायसै सुबिदा लानानै गोदै गोदैल' रायज्लायसै लाफादुगा गोसो जायोब्ला नोंसोर बायदिखौ माला गाननो हायो आं बिहारि जनायाव मुसलमानजों जेननायाव गैया नैबे फान्था गेलेया बैसागो जोब्बानो नायदो नोंफाखौ सारि नाम्बार बिहारि लानो हाया